जथुमनाय हाबाफारि लादों थारैनो बियो नोंथांमोना बे मिथिंनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो? खुलुमबाय बे ससियेल मिडियानि जरै आङो बे आसाम आरो बिटिआर ओनसोलनि जोंनि भटार रायजोफोरखौ आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जोंहा फैगासिनो दं 2024नि लकसभा निर्बासन बा इलेक्सना फैगासिनो दं दा बेवहाय जोङो जे भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय जों जे उद्देश्य लानानै जोङो बे मेलखौ खुंदों बे जोङो माखासे सिंनि बाथ्रा जों माने रणकौशल जे भाबै जों जुद्ध नांगोन बेफोरनि थाखाय जोङो जे कौशलखौ जोङो लानानै जोङो जुद्ध खालामगोन बेखौनो जोङो दिनै सावरायदों जोङो बेवहाय मोनसे जोङो बे बिटिआर ओनसोलनि बा जोंनि बे आसामनि आरो बे इन्डियानि बे भटार्सफोरखौ जोङो मोनसे मेसेज हरनो लुबैदों जोङो नुदों जोङो बे एथ' बोसोराव भारत स्वाधीन जानायनि उनाव जोङो प्रकृत भाबै जोङो जे गणतान्त्रिक बेबस्था बा लकतान्त्रिक बेबस्था दङ जे जोङो बेखौ नुनो मोन्दों जोंना डेम'क्रेसि होननाय जिनिसा एकदम बरबाद जाबाय दा आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों आरो बे जोंनि सानैसो जे बेवहाय पलिटिकेल नेताफोर नुजाथिदों बिजाथि हिसाबै प्रथमाव आङो गर्जन मुसाहारि बिथांखौ बुंनो लुबैदों आरो बिथाङा बेसेबां बैसो जाखो आं मिथिया कंग्रेसनि समाव बिथाङा बेसे गिदिरमोन जों बेखौ मिथिया बै जे जोंनि रमान स्क्रिप्ट बर'नि रमान स्क्रिप्ट आन्दलननि समाव जे बे समाव सोरमोन सरकारालाय बे समाव जे जोङो जोंनि आइ आफाफोरा गामियाव हाबनानै जे जोंखौ अयथासार खालामदों सोरनिबा माइरं दुलियाव केरासिन लुनानै गालांदों बेफोरखौ बावनानै थांदों नंदों नामा सोरबा सोरबा थारैनो कंग्रेस पार्टिया नोंसिनि फेक्टर जागोन नामा? जोंथ' फेक्टरखौ जोङो जेबो फेक्टर होननानै साना खुनु दोलखौ आरोखि खुरमा दोलखौ थारमाने बिथांमोनहा गणतान्त्रिक बेबस्थाखौनो दाबो मिथिया गणतान्त्रिक बेबस्थाजों अर्थनीति बेबस्थाया मा लोब्बा दं बेखौ मिथिया आरो दा बेखौथ' बिराद मोजां सोदोब दंखायो दीन दयाल उपाध्याया होनदों आरो इक'नमिक फ्रिदम नङाबा माने राजनितिक फ्रिदमा एकदम मिनिंलेस दा उइदाउट इक'नमिक फ्रिदम पलिटिकेल फ्रिदम इज दा मिनिंलेस बेखौ दीन दयाल उपाध्याया बुंदों दा बिजेपिखौबो जों बखिनो लुबैयो आरो आंबो बे खोथाखौ माने लासिं सिं मोनो आरो बिजेपिखौ मानो लासिं सिं मिथिबाय दा बिसोरो जेब्लानाखि गावसिनि पार्टी मिटिं खुङो मोनसे खनायाव दीन दयाल उपाध्यायनि फट' दोनगोन आरो बाथि सावगोन बिबार गानहोगोन बाट बिथांमोनहा दीन दयाल उपाध्यायनि खोथाखौ बिखौ बिबार बावनो रोंगौ धुप खाथि जालायनो रोंगौ दै सान्थि सारनो रोंगौ दीन दयाल उपाध्यायनि खोथाखौ मानियाखै आरोखि बेखायनो मिनिनो लुबैयो आरो सोंखारिनो लुबैयो दा बिसोरखौ जोङो मा होनो मिथिबाय भटार पार्टी इन्टारनेशनेला माने दालाल पार्टी होनना बुङो बिसोर आसनि बानायो आसनि थाखा जायो इसिबां आसनि दं 200निबो बारा आसनि दङ भारताव दा आसनि बानाय आसनि बानायनाय बादिसो बेखौ खावसे जानाय आरोखि जों ओंखायनो होनदों जोंनो आसनिखौ नाङा आसनिया थगायनाय भारतनि दिनै जोङो रिजार्भेसन बर'आथ' रिजार्भआव दङ एसटि मोन्दों एसटिया साबसे दङ बेसेबां पार्सेन्ट एसटि दङ जोंथ' एसटि नामासो एसटि खिन्थु जोङो दिनैसिमबो खुन्दुं दोंसेबो मोनाखै एसटि फेसिलिटि गैया बे नाम मात्र आरोखि बे एसटि एससि अबिसि एमअबिसि नाम मात्र दा ओंखायनो होनदों भटार पार्टी इन्टारनेशनेला रिजार्भ नांगौब्ला जोंनो मध्यबित्त श्रेणी बेनिफ्राय सर्वहारा श्रेणी बेनिफ्राय जोंनो नांगौ क्ररपति श्रेणी बे मोनथामावसो रिजार्भ दोननांगौ आरोखि 543 जनाव जुदि मोनसेखौ जुदि जोङो 60% गरिबखौ 60% एमएलए एमपि नांगौ जोंनो लिडार नांगौ मध्यबित्त श्रेणीयाव जोंहा 34%सो नांगौ बेनिफ्राय क्ररपतियाव जोंनो मात्र 6%ल' लिडार नांगौ जोंनो होमबासो भारतआ सोरनि जागोन गैयैफोरनि देश जागोन आरो इलेक्सनावहाय नोंथांमोननि बिपिआइ पार्टिया बबे पार्टिजों कन्टेस्ट जानो थांगासिनो दं? जोंथ' कन्टेस्टआथ' जोङो नुदों दा बिथांमोननि जे स्पिच बिथांमोननि जे उद्देश्य आरो लक्ष्य बेवहायथ' जों माने कन्टेस्टखौ जोङो नुदों जे बिथांमोनहा जे सोरनि सिनेमाया मा फ्लप जाहैगोन बेखौ जों दाबो नुथ'वाखै फ्लपआवसो दङ आरो जोंनि जे स्ल'गान जुदि आइ आफाया मिथियोब्ला जे अर्थनीति स्वाधीन होननाय जिनिसखौ फ्रिडमखौ जुदि मिथियोब्ला बिसोरनि सिनेमाया गासैबो फ्लप देरहायोबा बेसेबांसो भट लानानै देरहागोन जोङोथ' दा जोङो जिबादि रणकौशल जों जेबादि दावहा नांनो नागिरदों जों दाख्लैबो होनदों जोङो इजिलि देरहानायनि मोनसे बोथोर फैगासिनो दङ
बोथोर फैगासिनो दं एकदम मस्ट इजि देरहागोन जुदि जोङो आइ आफाया जुदि सिन्था खालामनो रोङोब्ला दिनै सान्ति सुक्ति होनदों प्रमद बर'आ रायनोसो लुबैयो जोङो खिन्थु रायाथ' खिन्थु बुजायनो सेस्था खालामदों सान्ति सुक्तिया माखौ होनो परिबर्तना माखौ होनना बुङो दिनै हाग्रामायाबो परिबर्तन लाबोनो हायाखै इभेन बिजेपि सरकारा परिबर्तन लाबोनो हायाखै परिबर्तना माखौ होनदों परिबेस जोंनि परिस्थिति जोङो इक'नमिकेल जोंनि थांनानै थानाय परिबर्तनानो गैया बेवहाय राजनैतिक परिबर्तन इक'नमिक परिबर्तन नङाबाथ' दिनै बेहाय खुगाजों परिबर्तन पार्टि हिसाबै नोंथांमोना नैबे आसामाव मोनबेसे समस्थियाव केन्डिडेट होनो जोङो 8टा समस्थियाव केन्डिडेट होनो थांगासिनो दं आरो होबायबो जोङो सेलेक्सन एकदम सेलेक्टेड जानानै दङ दा बेनि गेजेराव जोङो फार्स्ट क'क्राझारखौ जोङो इजि हमनानै लादों आरोखि बिराद इन्टारेस्टिं बेवहाय गेलेगोन ना जोङो माने मोजां मोनदों आरो जोंनि स्ल'गाना साफा साफा रावखौबो रायनोबो दरखार गैया बिथांमोनहा गन्थं दङब्ला बिथांमोनहा जुदि दिमाग दङब्ला बिथांमोनहा जुदि मान सन्मान दङब्ला प्रत्येकटा भारतबर्षनि बा जोंनि आसामनि दोल संगठनफ्रा लाजिनानै ओंखारासो जानांसिगौ लाजिनानै ओंखारासो जानांसिगौ बिसोरो पलिटिकेलाव बिथांमोनहा एक्सपिरियेन्स दंना गैया सामसे थगायना जाबावनो मानसिखौ एसेबां लेखा गोरों गोरों गामि गामि 6जन 7जन 10जन 12जन MA पास BA पास मानसि दङ दा बर्थमान बिथांमोनहा सोलोंनो दरखार दं भारत गान्धी जोंनि बिश्व आत्मा पलिसि डाइरेक्टर बिथांनिफ्राय बे MA पास BA पास इडुकेटेडफ्रा सोलोंनो नाजानांगौ बबे देशआव बबे कन्डिसनजों थांनानै दङ बेखौ सोलोंनोसो नाजानांसिगौ गथाय भटार पार्टियाव लोब लोब फैनांगौ बेनि उनावसो अर्थनैतिक स्वाधीनता जायाब्ला बर'लेण्ड बा बिटिआर बा उमुक थुमुक स्वाधीन जानानै खुनु लाब गैया अर्थनैतिक स्वाधीन नांगौ बे दा अर्थनैतिक स्वाधीन होननायखौ बिथांमोनहा बुजिना बुजिया आङो लासिं सिं मोनो आरो बेखौबो बोनानै लाङो सोरबा इडुकेटेड बिराद ब्रिलियेन्ट बेखौ बिथांमोनहा बोनानै लाङो दा जोंनाव बे जोंनि भटार पार्टि इन्टारनेसनेलाव माने स्टाडि खालामनानै फैनो समाय दङ आरो फैगोनबो बोथोरा थोनो जोमैया दाखियोब्ला अखाया हागोन अखाया हायोब्ला बानाया जागोन बे ध्रुब सत्य आरो फैगासिनो दं आरो फैगोन नेक्स्टआव फैगोन आरो भटार पार्टि इन्टारनेसनेला राज खालामगोन भारतआव ओइ दिननिफ्रायसो बुंगोन जे भारतआ मोनसे उन्नयन देश उन्नति देश दाथ' माने उन्नयननिफ्राय उन्नयनशीलनिफ्राय दा उन्नतियाव जानो थांगासिनो दं आरो प्रत्येकटा भटारनो 8,435 थाखा करि भटारशिप होनो हायोब्ला हमनानै लादो भारतआ उन्नति देश जाबाय आरो आमेरिकाफोर बादि इउरप कान्ट्रिफोर बादि जाबाय आरो दा जोङो इउरप कान्ट्रिजों फेर मारिनो थांनायाव मोनसे भाषा फैबावदों बेहाय राव फैबावदों बे रावा जादों जोंहा इन्टारनेसनेल माने कान्ट्रि जानांगौ दा इन्टारनेसनेल कान्ट्रिया जोङो 14टा देश लानानै जोंहा इन्टारनेसनेल जानांगौ आरोखि बे बेखौनो अखण्ड भारत जात्रा होननानै जोङो दाख्लैबो मोनसे समाव आगान सुरखांबाय अखण्ड भारत जात्रा होननाया बेनो जोंनो बटन सरकार नांगौ होननानै जों हब्रागासिनो दं आरो बे जाखागोनबो आरो थांनाय नैबे माबायाव जोंहा मा होनो नेपालावबो बे मिटिङा जाखांखाबाय सिगनेटरिफ्रा 12टा देशनि मानसिफ्रा सिगनेचार होखाबाय बे देशआ काठमान्डुआव जाखांबाय दा मोननैल' देशै पाकिस्तान आरो चाइना बे मोननैया होबानोथ' फैनायनि लामायाव फैगासिनो दं जिहेतु जोंनि पलिसि डाइरेक्टरनि मेकिंआवनो जागासिनो दं आरो बरिया भाबै जोङो सान्थिया बावला फैनोसै आरो मथथे सान्थिया बारा गोबाव गैला आरो फैथारनोसै आरो असान्थिया थानाय नङा आरो बुंनो हागोन जे मोनसे बुरुन्जि जाबाय बियो भटार पार्टिया मोनसे इतिहास खालामबाय होननानै बुंगोन आरो बे सैथो इतिहासखौ जोंनो खालामगोन आरो